साम'खा दैयाव दुगैहैनो नागिरदों। साम'खायाव दुगैनो नागिरदों जोंहा। बेयाव दुगैहैबा बेरामफोरा माबाफोर खारो जाहैदों। जायगाखौ मोनफैबाय नै बिराद मानसि दुगैदों बे आं थाबायनायाव थांबाय आङो। दुगैबा बेराम हामो दुगैबा। सिखा आयौ आयौ थैफैबासो आयौ मावगोन gila. Oi, hoi lại mang. Hoi lại đi cả nữa, bắt nữa mà làm. Hoi lại mang của xin lại đi chặt. Không ăn là bắt xin được uống nữa. Ô, bữa rồi thằng phăng. Ôi này mà lạ, hoi lên, cảm ơn chị thì lạ hay. Đây, udang aling itu, udang aling itu. Aku juga berbar nogra. Imbo, angin ngapro kendelai. Kendelai. Oh, hendelai.
बारनबावो जों दा थांफिनना न'आव थांफिनना दुगैखांबाय दुगैखांनानै नै जों दा थाव फुनदों आरोखि देलायदों गोजान जायो 5 किल'मिटारसो जानो हागौ जोंनि न'सिम देलायबाय नै गानफिनबाय जों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम खनथाम दुगैनांगौ नामा